बर'फोरा बे हानि सुबुं, बर'फोरा भूमिपुत्र, बर'फोरा बे सयलनि सन, बे हानि फिसा फिसौ, बे हानि जों थागिबि, बेयाव जों थाबोग्रोदोंमोन। बेनिखायनो बर'फोरा फरेस्ट एरियायाव थानो हानाय मोन्थाय दं। बेनिखायनो बर'फोरखौ बै फरेस्ट एरियानिफ्राय होस्रांनायनि रावहाबो मोन्थाय गैया। बर'फोरा बेवहाय रायजो जानो हानायनि मोन्थाय दं। बेबायदि बाथ्राखौ साननैसो सिगां जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदोंमोन। नाथाय जों मा नुनो मोनखौ? बै आसाम सरकारनिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि सानैसो सुबुङा फैनानै गौहाटीनि gorchuk साइडआव नलपारा ओनसोलनि थुलुंसिगुरि गामिनि 45 बर' नखरखौ एवस्रांलांबाय। बै नखरफोरनि न' बां सम्पतिफोरखौ फोजोबस्रांलांबाय। मिथिनाय बादिब्ला मोसौफोरखौबो दाननानै गालांदोंनो। बे माबायदि बर्बर, माबायदि मेन्टेलिटिनि मानसि जागोन बिसोरो? बर'फोरा बै जायगायाव थानो हानायनि मोन्थाय दं। बेयो जोंनि चिफ मिनिस्टारानो बुंखानाय। आरो आयेन बादियैबो जों थानो मोनो। बै हाया जोंनिनो खामोन। मोनसे समाव गौहाटीया बर'निनोमोन। स' बेबायदि बिथिङाव दिनै बर'फोरखौ बै जायगानिफ्राय होस्रांनो हानाय सोर अफिसार बिलाइ? दासिम मिथिनाय बादिब्ला मोनसे NGOआ बै हा ओनसोलखौ बर'फोरनो दान होलांदोंमोन। बै ओनसोलाव थानाय बर'फोरनो दान होलांदोंमोन। बै 45 नखरनो दान होलांदोंमोन। बेबायदि बिथिङैबो बिथांमोना बेहाय थानायनि राइट्स दं। 9 बोसोर जाबाय बिथांमोना बैहाय रायजो जानाया। बै 45 नखरा बैहाय 9 बोसोर रायजो जाबाय। नाथाय बै 9 बोसोरनि गोलाव समाव बेबायदि जाथाया जायाखैमोन। थोंजोङैनो जों बुंगोन बेयो अत्याचार, इनाय अनागार खालामनाय जादों होननानै आं बुंगोन। जेबो प्रि इनफरमेसन होआलासिनो, जेबो सिगांनो मिथिहोग्रालासिनो, वार्निं होग्रालासिनो बिथांमोननि न' बांखौ सेफायफैनायाबो मोनसे इनाय अत्याचार होननानै आं बुंगोन। दिनैनि थासारियाव हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंनाय बादि जायाखैसै। हाग्रा बिफाना माबोरै बे जायगानि मानसिफोरखौ होस्रांनो हाखो? आरो बेवहाय दुखुनांथाव बेयोबाव बै ओनसोलाव आरोबाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोराबो रायजो जानानै दं। बिथांमोनाबो बेवहाय न' बां लुनानै दं। नाथाय बिथांमोननिफ्राय रां लानानै बिथांमोननि न' बांखौ सेफायाखैनो, बेबायदि जों मिथिनो मोन्दों। बेसेबां सैथो बे बाथ्राखौ जों मिथिया। नाथाय बेबायदि दासिम इनफरमेसना ओंखारनानै फैदों। नाथाय बर'फोरनिखौ जानो हागौ रां होयैनि थाखायनो सेफायलांबाय नामा, जों बेबायदिसो बुंनांसिगोन। स' बे थारैनो मोनसे कनस्पिरेसि बायदि जादों, मोनसे फाव फान्दायनाय। बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनाय, बा बर'जों गुबुन हारिनि गेजेराव दाङाबाजि जाहोनो थाखाय। एबा ओरैबो जानो हागौ बिटिआरआव थानाय सरकार, दिसपुराव थानाय सरकार, बे सरकार मोननैनि गेजेराव माबा मोनसे गोरोबलायनाय गैयि, बा UPPL BJP BPF बिसोरनि गेजेराव माबा मोनसे गोरोबलायनाय गैयि जोनोम होनो नाजादों नामा? जों बेखौबो साननो गोनां जानानै फैदों। बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैयि खालामनो नाजादों नामा? बा NDFBनि जेंनाया सल्भ जानो थांनायखाय बेबायदि खालामदों नामा? बेखौबो जों साननो गोनां जानानै फैदों। माने बिनि आन्दोआव मा दं जों बेखौ बुंनो हानाय जायाखै। नाथाय माबा मोनसेथ' कनस्पिरेसि थागोन। नङाब्ला खाथियावनो गुबुन हारिनि नखरा ग्रोम ग्रोम दं, नाथाय बर'फोरनिखौल' बेबायदि होस्रांलांदों। बे माबोरै पसिबल जानो हागौ? थारैनो कनस्पिरेसि जानो हागौ। बे जोंनि बर'नि मोननैसो आफादफोरा खौरां लाहैनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बांसिन आफादानो खौरां लाहैयाखै। आरो जोंनि राजखान्थि हान्जाफोरनिफ्राय रावबो दासिम थाङाखै। सरकारनिबो रावबो रिप्रेजेन्टेटिभ थाङाखै बैसिम, बैहाय खबर लानो थारैनो मा जामारदों। आरो बिथांमोना ससियेल मिडिया, प्रेस मिडिया, बा जायखिजाया मिडियायाव फैनानै बिथांमोना दाबो जेबो बाथ्रा बुंफैयाखै फंसेबो। जानो हागौ बिथांमोना बै जाथायनि सायाव रिसार्च खालामनायावनो समखौ हगारबाय थादों। बायदिसिना आयेन कानुनखौ बा बै एरियानि सोमोन्दै मिथिनो थाखाय फरायगासिनो थादों खोमा। दासिम बिथांमोना फरायजोबनो हायाखै खोमा। नङाबा बिथांमोना दासिम मानो फंसेबो बुङाखै? गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा साराबो दासिम फंसेबो बुङाखै। स' मानो बेबायदि गोबाव जादों? थारैनो जाहोना मा? मानो बिथांमोना फंसेबो फिननाय होआखै? जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा मा गाव गावदोल' नांलायनायावनो बेस्थ' नामा? ना हाग्रामा महिलारि बिथाङा थांदों, ना UPPLनि सोरबा दैदेनगिरिफ्रा थांदों, ना प्रमद बर' सारा थांदों, ना गबिन्द सारा थांदों, ना सोरबा BR फेरेंगा बिथाङा थांदों। बेवहाय BR फेरेंगायाथ' बे जायगायाव बिहा जेबो पावार गैया। नाथाय बिथाङा सासे बर'नि दैदेनगिरि हिसाबै खबर लाजायो। मानो होनबा नियार फिउचाराव मा थिग बिटिआरआवबो बेबायदि जाथाया जानो हागौ। मानो होनबा बिटिआरआबो गासैबो नङाबाबो मेक्सिमाम एरिया फरेस्ट एरियायावनो गोलैगोन। साहा ओनसोलाथ' फरेस्ट एरियायावनो गोलैखागोन। स' बेबायदि बिथिङाव बिथाङा बे बाथ्राखौ साननांगौ दे जाथाया बोरै जानो मोनखौ। स' आसाम सरकारजों बिथांमोना रायलायदोंना रायलायाखै जों बेखौथ' मिथिया। नाथाय बिथांमोना जोबोद थाबैनो सरकारखौ नारसिननांगौ, जाथाया बोरै जानो मोनखौ। आरो बै
अत्याचार खालामजानाय नखरनि रिहेबिलिटेसननि थाखाय आसाम सरकारखौ जेरैहाय नारसिननांगौ प्रमद बर' बिथाङाबो नारसिननांगौ बेखौ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा गाव उल्था हानजायाव माने अपोजिशन पार्टी होननानै जेबो दायित्व गैया बेबायदि बिथाङा मानो खालामदों नङा होमबा बिथाङाबो फंसे फंनै बुंनांगोन नाथाय पलिटिकेल भाबै नङा हारिनि रैखाथिनि थाखाय बाथ्रा बुंनांगोन बिथाङा दिनैनि थासारियाव जों जुदि बिखौ जुदि एटाकल' खालामबाय थायोबा हारिनि खैफोदनि समाव बेबायदिल' जुदि खालामबाय थायोबा बै अत्याचार खालामजानाय नखरफोरा बोरै रिहेबिलिट जाफिनगोन बोरै संस्थापन मोनफिनगोन बोरै बे जायगायाव न' बां लुनानै थाफिननो हागोन बेनिखायनो हारिनि खैफोदनि समाव मोनफ्रोमबो हानजायानो मोनफ्रोमबो आफादानो गासैबो गाव गावनि आदर्शखौ दोनथ'नानै गाव गावनि पार्सनेल आदर्शखौ दोनथ'नानै हारिनि मोजांनि थाखाय हारिनि रैखानि थाखाय बै नखरफोरनि रैखानि थाखाय खौसे रावजोंनो खौसे दुरुंजोंनो आसाम सरकारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ नारसिननांगौ होननानै आं बुंगोन नङाब्ला जोंखौ खौसेथि गैया गोहो गोलान्दां होननानै सानगोन गुबुना आरो बे जोंनि थाखाय जोबोर खहा गोनां जागोन बेनिखायनो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जोंनि आफादफोरा जोंनि राजखान्थि हान्जाफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा गोहोआव थानायानो जा गोहो गैयैयानो जा बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारिनांगौ बे जाथायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गोख्रों रावजों सोंखारिनांगौ जों नुदों जे मोनसे आफादफोरा थांदों खबर लायदों फैदों माने माब्लाबो ज' जानानै इउनाइट जानानै थाङाखै बेहाय स' बेयो मा दिन्थिदों जोंनि गेजेराव खौसेथि गैयैखौ नुखानानै गुबुन हारिया जोंखौ कनस्पिरेसि खालामनो चान्स मोनखागोन बबेबा मोनसे एनजिअ'आ बे हाखौ होनानै थांदों बेथ' जोबोर मोजां बाथ्रा आरो हिमन्त बिश्व शर्मा सारा गावनो मा बुंदोंमोन नोंथां गिबियावनो खिन्थाबाय जे बर'फोरखौ एभिक्सन खालामनो हानाय बै जायगानिफ्राय होखारनो हानाय रावहाबो मोन्थाय गैया जों भुमिपुत्र बे हानिनि सुबुं बेनिखायनो जोंखौ रावबो होस्रांनो हाया जोंहा बै फरेस्ट एरियायाव रायजो जानो हानायनि मोन्थाय दं स' बेबायदि बिथाङाथ' बुंखादों स' बेनि एडभान्टेजखौ जोङो जुदि लानो रोङाबा जोंनि आफादफोरा जुदि बेनि एडभान्टेजखौ लानो रोङाबा बेथ' जोबोर दुखुनांथाव जागोन स' फिन आं बेखौनो बुंगोन जोंनि आफादफोरा खौसे जानानै आसाम सरकारखौ जेरैहाय नारसिननांगौ आरो बै नखरफोरनिजों लोगोसे आरो फिउचाराव बेबायदि जुदि जाबावनो थांगोन खोमा बेखौबो होबथानायनि राहा लानांगौ मानो होनबा नियार फिउचाराव बेबायदि जानायनि आरोबाव चान्स दं मानो होनबा गुवाहाटियाव बै ओनसोलावल'सो बर'फोर गैया गुबुन एरियायावबो माखासे बर' सुबुंफोर थायो हाजो एरियायाव बर' सुबुंफोर थायो स' बिथांमोनखौबो जुदि बेबायदि अत्याचार खालामनानै होस्राङोबा बेथ' थारैनो दुखुनांथाव जागोन आरो जोंनि बर'नि आफादफोरखौ दैदेनगिरिफोरखौ आं बेखौ बुंगोन बे कनस्पिरेसिबो जानो हागौ बेनिखायनो मोनसे आफादा मोनसेखौ मोनसे हानजाया गुबुन मोनसे हानजाखौ दाय दस होबाय थास्लायस्लाय बेनि जाथायनि गुदिया मा बेखौ नायबिजिरनांगौ आरो जियानो जाया मानो जाथायनि गुदिया जियानो जाया मानो गासैखौबो बावगारनानै बर' हारिनि थाखायल' बाथ्रा बुंनांगौ बर' हारिनि मोजांनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ आं बेखौसो बुंगोन गाव गावनि पार्सनेल आदर्शखौ दोनथ'नांगौ